साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोबाय आंनि चेनेलाव गोबाङानो खामनि भिडिअ नेनानै दंमोन जानांगौ आं सम मोनैखाय भिडिअ लाबोनो हाथाराखै दा माने दिनै बयबो बुंहरबाय थानायखाय बैसागोनि एसे खिन्थानो सानदों बैसागु फैगौ नालाय बेखायनो बैसागोनि सिगां बे बैसागोनि बेखौ फोरोंनानै होग्रोनांबाय दा बैसागोनि माखौ दामनांगौ माखौ दामोबा गोरोबो दा बेखौ आं खिन्थागोन बैसागो थाला मायाव गोलैयो दा सोलोंनायनि सिगां चेनेलाव गोदानबा चेनेलखौनो साबस्क्राइब खालामदो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय बयबो रोंनायनि दा नैखौ नायना लाग्रो नै बियो सिनायदोंना प्रिउ प्रिउ टाटा गम ओमफ्राय सेकेन्डआव प्रिउ गम टाटा गम ओमफ्राय 3 नम्बराव प्रिउ गम टा गम गम दा आं मोनथाम रोखोमनि लिरनानै लाबाय बे दाद्रा तालनि दे दाद्रा ताल ओमफ्राय बेनि द' बिसाननै 1 2 3 4 5 6 बेखौ मा होनो सय मात्रा होनो द' बिसान दाद्रा ताल दाद्रा बर'आव ददेरे देहेक होनो ताल मानि देहेक बर'आव बे खाम लानोसै नै खामानो फिसासो फोरोंनायनि थाखायल' बियो जेराव गोसो बेयावनो फेंनो हायो टिउनखौ आं दा बेखौ सिआव फेंदों सि खामा फिसासो दे जेराव गोसो बेयावनो फेंनो हागोन नांगौबा बिहर फिसाथार मोजांथार गाव गावनि थाखाय दङ दामनो फिसा बेयो गोलावा बारा गोलाव नङा मथा मथि नै बिसिमसो गोलाव खुलासे मोजांथार बेयो खामा नायनायावसो फिसा सोदोबा गिदिर इयारफन होनानै खोनासंनांगोन दे बिनि साउन्डखौ माबायदि जायो नै फिसा दा जागोन बियो दा आं बेखौ खिथानोसै बैसागोनि सोमोन्दै बेयाव माखौ दामो बैसागोआव दा गोबाङानो दामो आं प्रग्रामफ्राव थांनायाव खोनासङोना बैसागोआव गोबाङा प्रिउ प्रिउ टाटा गम डाबल दामो टाटा गम बेबायदि नङा दे बेखौ खनसेल' दामनांगौ प्रिउ प्रिउ टाटा गम दामनांगौ बे प्रिउ प्रिउ टाटा गम आरो टाटा गम बिदि होननानै दामो बिदि नङा बेयो ओरैल' प्रिउ प्रिउ टाटा गम बिदिल' दं 6 मात्राल' जानांगौ बैसागोआ टाटा गम डाबल दामोबा बे 9 मात्रा जायो 9 मात्रा जाबाथाय बे दाद्रायाव गोलैला दा जियानो जा आं बेखौ खिन्थानोसै दा बे खामनि सोदोबखौ बेखौ मा बुङो बेखौल' खिथाफिनला आं गुदिनिफ्राय बेखौ डिसक्रिपसनाव नायनानै लाग्रोदो जायफोर गोदानफोर ओमफ्राय फुरानाफोर बिसोरबो बुजिखागोन आं खिथाखौ गाहाय खालामना लाबाय खामखौ नुनायनि बयबो नै खामानि फिसानो आंना भिडिअ थाखायल' गिदिर दं प्रग्रामनि थाखाय बे भिडिअ खालामनायनि थाखायल' बे आं न'आव प्रेक्टिस खालामग्राल' दा बेनि थाला जाहैबाय नै बे नाम्बार 1खौ खिथाग्रोनो फार्स्टआव प्रिउ प्रिउ टाटा गम बे नाम्बार 1आव दं प्रिउ प्रिउ टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा ओरै प्रिउ प्रिउ टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम बे आखाइ खबनाय गार ख गार बेखौ सोंना मानसिफ्रा गोबाङानो बेखौ मिथिया बे इनटु 0 नंना बाव हमजेननाय ओमफ्राय नैबे गारनाय बे हमजेननाय जाहैबाय इनटु ओरै प्रिउ प्रिउ टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम खब गार प्रिउ प्रिउ टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम दा बे जाबाय दाना प्रिउ प्रिउ टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम बे जाहैबाय बैसागुआव दामग्रा बेखौ बैसागुआव बेखौ बांसिन बाहायो बे दाद्रा ददेरे देहेक बेखौ प्रिउ प्रिउ टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम बे ओरै जागोन फार्स्टआव बे प्रिउआ मोननैजोंना ओरै आगसिजों आगदाजों बे प्रिउ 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 1 2 3 6 नालाय 1 2 3 4 5 6 लाबाय आं प्रिउ बे एस दं दे बे एस प्रिउ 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 टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम
बे प्रिउ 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 दसेनो बुं दे नैबे बियो प्रिउ प्रिउ टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम बे एस दंना एस बेखौ नेनांगौ एसे प्रिउ प्रिउ टाटा गम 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 खोमायाव इयारफन लागायनानै खोनासं बे खाम सोदोबखौ नङाबा बुजिनाय नङा मोजाङै प्रिउ प्रिउ टाटा गम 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 प्रिउ दा बे जागोन नाम्बार 1 थांबाय दा बेखौ मोनसे दामनो हायो बे बांसिन कमनसिनथार बे प्रिउ प्रिउ टाटा गम बे बांसिन कमन ओमफ्राय दाना सेकेन्ड नाम्बाराव दं नै इयो प्रिउ गम टाटा गम दहायनिया फार्स्टआव प्रिउ प्रिउ दामदोंना दाना प्रिउ गम प्रिउ प्रिउ गम टाटा गम प्रिउ गम टाटा गम प्रिउ एस दं प्रिउ गम टाटा गम एस दं साइलेन्ट प्रिउ गम टाटा गम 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 प्रिउ दा जाबाय बे 2 नाम्बार थांबाय दाना 3 नाम्बार बे रोखोमैबो दामनो हायो बैसागु मेथाइयाव बे दाद्रानि दाद्रायाव आरो दाद्राखौनो मोनसे थाल दंबावो नै बेयो बे प्रिउ गम ता गम गम प्रिउ गम ता गम गम गासिबो एखे दे सोरा बेयो प्रिउ गम ता गम गम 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 प्रिउ दा बे जाहैबाय दाना आखाइफ्रा सिमोन जानांगौ दे आखाइया एसे गोरा जानांगौ बे प्रिउ बुनायाव बियो नैबेखिनिसिम थांनांगौ आखाइया थाया बेखिनियाव बुनांगौ था प्रिउ प्रिउ खालि प्रिउ प्रिउ टाटा गम मोनथामल' सोदोब दं बाव प्रिउ ओमफ्राय टा गम बे मोनथामल' दं प्रिउ टा गमल' प्रिउआ आगसिथिं आगदाजों बुजाबबानो जाखायो ओरै बे आगसिखौ एसे हमजाबदो ओरै नैबेयो गिदिरजों ओरैहाय बेजों एसे हमजाबदो आगदाना ओरै बिदि बुनानै हगारदो अपेन ओरै नै बिदि जागोन बे मोननैजों खनसेनो ओरै बुदो बिदि जागोन बे प्रिउ बे खोमायाव गानबासो खोनासंनो बुजिगोन मोजां प्रिउ गमा आगसिथिं ओरैनो बुबानो जायो गिदिर साइडजों गम बिदि दे ओमफ्राय बैसागोआव ओरैबायदि दामनांगौ प्रिउ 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 टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम बिदिल' दामनांगौ बे टाटा गम होनबाथाय बे 9 मात्रा थांबाथाय बे बैसागोआव जाला दाद्रायाव गोलैला थारमाने दाद्रानि ताला 6 मात्राल' जायो 6 मात्रानि बारा जाबाथाय बे दाद्रायाव गोलैया मेथाइ खननाया नांगौ बायदि ओरै खपगार बेयाव गोलैनाय नङा बेखायनो 6 मात्राल' दामनांगौ बैसागोआव दाद्रायाव जासिगोन होनबा बे फार्स्टआव ओरैनो दंमोन प्रिउ प्रिउ टाटा गम प्रिउ प्रिउ टाटा गम बे जाबाय ओमफ्राय दाना सेकेन्ड नाम्बाराव प्रिउ गम टाटा गम दंमोन प्रिउ गम टाटा गम प्रिउ गम टाटा गम प्रिउ गम टाटा गम बे दं ओमफ्राय दाना थार्ड नाम्बाराव प्रिउ गम ता गम गम प्रिउ गम ता गम
खामनि सोदोबखौ माबायदि खोनाखो कमेन्टफ्राव लिरना हर माबायदि मोनो खामनि सोदोबा माने दस्रा जातिफोरासो बानायनानै जोंनि खामखौ बेखायनो बिसोर खामनि सोदोबफोरखौ मिथिया बेखायनो जे इसिबां हायो इसिबां मोजां खालामनानै लानांगौ खाम सोदोबखौ बियो जे टिउनाव नांगौ बेयाव फेंनानै लानो हायो बे खामजों बेखौ गोसोबायदि फेंनो हायो अबे स्केलाव नांगौ बेबायदि थाङो बे खनसे इयारफन गाननानै खोनासंनायनाय बिनि सोदोबखौ माबायदि जागोन होनबा आं बेखौ सि स्केलाव फेंदों होनबा बेखिनियानो खामनि सोदोबा बियो बैसागो दाद्राया ओमफ्राय दाना उनाव नेक्स्टआव दस्रा लाबोगोनलाय दा बेखौ सोलोंग्रोदो होननानै बाय बाय